लोगोफोर दिनै हेपि दिवाली नोंथांमोनखौ ओमफ्राय हेपि दिवालीनि मुङाव आंनि भिडिअआव दिनैबो फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर नायलांदोलाय दिनैबो अननानै आंनि भिडिअखौ बाहेरायाव हैखांजोब्बाय एबार आंनि साजायनायाव होनसै नैहाय लोगोफोर आंहा मोनालायबाय दखाननिफ्राय फैनानै दुगैबाय लोबबाय ओमफ्राय नै बेखौ दा लाहार फाहार खालामबाय मादैया माने रेसानो गैया दासो सुरु आंहा नै ओरैबादि साइज जाबाय कमप्लिट जाजोब्बाय आंनि साजायनाया समायदोंना लोगोफोर बिराद समायना नुदों गोजोननाय मोनोना बेबायदि साजायनानै बिदि लाइट साइट होयोबा बिराद गोजोननाय मोनो गोसोआव लोगोफोर नोंसोरबो मोजां मोनदों जानो हागौ बे दिनखौनो बहुत दिननिफ्रायनो आसा खालामनानै थाबाय थानाय मादैना दिनैहाय गोसोआ ओरैबायदि मोजां मोनदों सान्ति हेपि दिवाली लोगोफोर गुड नाइट मोनाबिलि समनि आइ बिमानि मुङाव साराबाथि सावबाय मादैया खत्म गुवार गुवार फिदिङा जा बियानो आंनि फंबायनि फिसाला बरिया हेपि दिवाली होनलाय आजा हेपि दिवाली गाइस हेपि दिवाली गाइस आंनि चैनल को दासिम नुदोंबा सब्सक्राइब and like the video and share and also be good happy Diwali okay आंनि बियाने बिराद मोजां रिक्वेस्ट खालामबाय सनाफोर नोंसोर आंनि चेनेलखौ नायाबा गखाला आंना बियाने बिराद मोजां रिक्वेस्ट खालामबाय हेपि दिवाली आजा गुड नाइट ओरै दान खालामदो आं नै एथम बम गावनो नागिरदों एथम बम र' नायनि गावनि जाना जाया हाना हाया जादोंथ' आरो ओमफ्राय ओरै गोजौआव दावखोलायग्रा थाम थाम होनग्राखौलाय बहाय बायनो हानो जों बायदियालाय गैया बायाखै आरो बिग्राबो गैयाना जोंना फिसा हिन्जावसो नालाय बिया नैबे बियानैयाबो दासो खोनानानै फैबाय माबा माबि नै बेखौ बिलागासिनो होआ बेखौ हिर' फारौ आसि बम गावनो हौवाना हौवा हौवाया हौवा बुरजायावसो हो औ बेयावसो होनांगौ हौवाना हौवाखा आखला होबाव जेबो नङा बियो खारदों बरिया रोंबायथ' आजा नोङो आजाया रोङोथ' जोंना खिया हेपि दिवाली लोगोफोर शुभरात्रि नै आंना समायना रमायना मालाय फैसा गोनांफोरा जि गिदिर गिदिर बम गावदों जोंहाथ' फैसा गैया नालाय बम मोनसेयावनो 1500नो 1000 आयु बाला एफा दाम गोसाखौ जों बायनो हायो जों नंखाय बाखाय मोस्रोमा 1500 होनबानो बागदावलाबायखायोसो आंनाथ' बोराया आयु होननानै खारखाबावो दहाय बम बायनायाव सोंबाय बे बेसेबां होनबाय 1500 होनबाय गिना आयु होननानै बागदावबावबाय ओमफ्राय नै थाव होबाय बरिया माइरं थाव नाला जोबसै मादैया नाना नुदों फाल्था बोरमा मेजेमा सासे बियादैया बोरमा मेजेम जानो कमेन्ट हरदोंमोनलै बोरमा मेजेम जानायनि भिडिअ लाबो होनदों ओमफ्राय आंबो बोरमा मेजेमखौ बिराद गोथाव मोनोलै ओमफ्राय दा बिदि थख'खौनो लाबोनाय जायाना बेदरजोंल' लाबोनाय जायो र' नायसै मालाबा ओमफ्राय दिनै बेखौनो नायसाबलांदो दे सना सोर रिक्वेस्ट खालामामोन बेथ' बिराद गोथाव जासिगोन बेखौ जाजोबनो हानाय नङा जों साथामजों नैहाय लोगोफोर बोराया अरनो हानाय नङा होननानै कुकाराव रुनो थोनलायबाय मानो होनना बुंबा बाजारनि बोरमाना गिदिर जाखागोन बियो बेखायनो कुकाराव रुनोसै मादैया
सारायसेखाहाय नै कुकारसे जि बुरजा लाबोदों मानोथाय साननैसो जानांसिगोन सयथिबो हेल' सोनाफोर मादैयानो जानायनि फारिलायाव सफैलायबाय बोरमा बेदर संनायखौथ' नुखाबाय ओमफ्राय नै आं लखबजोबनोसै आयौ जि गुदुं थैगोनसो आयौ जा गुदुं लेबु लाबोलाय बिफा एसे दाबो एसे लाबो जानायाव जानाय जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ सन्तला बाहाय ना सन्तला बाहायनि जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ दिनैबो जालायबाय बोरमा बेदर ओमफ्राय सासे बियादैया होनदोंमोन बोरमा बेदर मेजेम थुम थाम गावनायलै ओमफ्राय बोरमा बेदरखौथ' मेजेम गोजाबो लाबोनो रोङाना गोसोखां रोङा आदैसो लाबोनाय नालाय ओमफ्राय सनापुर दिनै हेपि दिवाली शुभरात्रि मादैया ओंखाम जानोसै नोंथांमोनहा सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो नङा जानायनि भिडिअखौबो जोबजासिम नायलांबानो जाबाय मादैखौ अननानै गुदुंथार दासो मोनदों जा हाखु दाखु संलाबायबाय सामब्राम गुफुर खुगायावसो गुदुं जाबावाखै आखायावसो बमा गावदों मालाय माहाजोनफ्रा जोंहाथ' गावनो हाया मानो हाया जानो हायो गावो बाराखौथ' हिसाबनि सोलिनांगोन ना हिसाबनि बाहेरायावहाय हागोन आं खेबसेनो नाग्लिनानै संबाय बोरमाखौ एवला एवलि खालामासै बिदिबाबो गोथाव मोनजायो गोथावनो जादों मिथिगौना लोगोफोर माबायाव मा होनो कालि फुजायावनो बोरमा मेन्दा जानांगौ बिफाया दहाय बोरमा मेन्दा जानांगौ होननानै बायलायबाय माथो होननो माने प्रग्रामानो जोबा आरो लाइन फैयो जानायनि प्रग्रामानो जोंनि क'क्राझाराव ओरैबादि लाइन भौ बाजारनि ओरै खोदोमथलासिम लाइन बम फाननाय ओमफ्राय बे बमखौ सोरनो फानदों दे सनाफोर बर'फोरनोसो फानदों बर'फ्राथ' रावबो बम फाना मालाय बाङालिफ्रासो फानदों आरो बिसोर सोरनो फानदों बर'नो बाङालिफ्रालाय सोर साबेसेया बम गावो सोर साबेसेया बम बायो बे नैबे जों बर'फ्रा बायलाबायनानै सावनो बारा बायनानै सावनाङा आंबो लोंखायो खामानि गैया होमबाबो दा एसे बुजिबाय आरो जोंनि हारिनि मानसिफ्राबो देग्लाय बहुद खम बम गावनाया नङाबा एक सेकेन्डबो रेस्ट गैयै थुम थाम गावोमोन ना खिन्थु एबारावबो थांनाय बोसोरावबो माने एसे चेन्जआव जाबोगासिनो दं आरो बारा बम गावला बै समावसो बादाबादिमोन बारा थिगबो नङा बम गावनाया जेनेबा बोथोरनि नेमखौ खालामनांगौ
hujanजों मा होनो बेयाव जोंहा बिदि दाम गोसानि बम सावफेरा सनाफोर सावनायालाय जालुबायलै मा जालुबाय सनाफोर आं उरलु उरला जानोसै जोबखाबाय भिडिअआ गोलाव जायो शुभरात्रि बाय बाय